खूब सराहनीय कदम आसे माननीय मुख्यमंत्री महोदय डॉक्टर हेमंत विश्व शर्मा जेत्यार परे मुख्यमंत्री दायित्व ग्रहण करिसे तेत्यार परे युवक बिला को आह्वान जनाइसे कि अपनी अपराधोर रास्ता एरी पले शांतिर रास्ता चलिब लगे एटू आह्वान और रक्षा करी बहुत बड़ो अंचल आज प्राय 800 पुरा बेसी चोरान शिकारी हो बा अपनोर जंगल काटा हो तेनलोकर आहि पले याते निजोर हथियार लई आत्मसमर्पण करिसे खूब सराहनीय कदम आसे याते वन विभाग और विषया सकल ভাল काम करिसे हमार ईएम डांगरिया रंजित बसुमतारी सराहनीय काम करिसे और आज 800 पुरा बेसी आइसे याते और एनेक आरु 2-3टा प्रोग्राम होबो विभिन्न अंचल आनुष्ठानिक भावे आरु युवक जो इत्यालोके रास्ता एरा नहीं तो लोक आह्वान जनाई आनिबो कारणे चेष्टा करी आसे तो मो भाविसु कि एटू गोटेई बीटीएडी अंचल कारणे खूब ভাল काम एटू और आजिर परा यदि जीव जंतु हत्या करा हो बा गोश काटा यदि बंद हो जाए तो गोटेई एटू मानव जाति कारणे उपकृत होबो और याते वनांचल और जेतिया एटा सुंदरता भरिब तेतिया बाहिरर परा मानु देखिबो कारणे आइबो याते आज मेनली हैंडमेड वेपन आसे किसुमान अपनी देखी से गन आसे याते सिंगल बैरल गन आसे डबल गन आसे गन मोर मते टोटल 254 बंदूक दिसे याते और तार उपरोत याते प्राय 100 पुरा बेसी वुड कटिंग मशीन आसे खाली वुड कटिंग ही ना हो एटू हाथी मोरिले हाथी दांती काटिबो पारे अपने और किसुमान मोटरसाइकिल साइकिल और ठेला बिलाक जो गाछ कटार पिछोत काठ आना लोआ कारणे कामत व्यवहारत होय एबिला की जमा दिसे और तेनलोकर संस्थापन करिबो कारणे आमार राज्य सरकार माननीय मुख्यमंत्री यथेष्ट आसनी हाथोत लैसे और प्रथम आसनी मते 50,000 रुपीज प्रत्येक युवकों इतिमध्ये ग्रांट करा कारणे तेनलोकर अनुमोदन करिसे और बाकी जो युवक आहिबो खोजे तेनलोको की संस्थापन और व्यवस्था करा हो 2 तारिखआव जों बेंटलाव थानाय फरेस्ट केम्पआव सारेन्डार जाहैदोंमोन आरो सिखारि ओमफ्राय दा जोंखौ जोंनि गोसोजों जों थाङाखैमोन माने बिजिनियाव थानाय सारेन्डारफ्रा जोंखौ माने बुजायफैनानै लानानै थांदोंमोन आरो ओमफ्राय बिसोरनि बुंनाय बायदि जोंबो माने फोथायनानै थांनाय जादों ओमफ्राय थांनानै जोंखौ बेवहाय जोंनि बुस्थुखौ जमा होनानै ओमफ्राय फेरेंगा सारा फैनानै बुंदोंमोन आरो माने नोंसिनि माबाखौ होनांगौखौ जों होगोन 50,000 बे नगद फ्रि होनाय जागोन ओमफ्राय मा आईबीएस नि मोनसे स्किम 1,20,000 होगोन होनदोंमोन आरो ओमफ्राय दा फेरेंगा सारनि बुंनाय बायदिब्ला माने मास मोनसे मोननैनि गेजेरावनो होनायनिमोन आरो माने इदि स्टिलाव बुंदोंमोन माने जोंनो रिजाल्टखौ हरनाखै आरो माने जों थांदोंमोन थांनायालाय खेबथाम खेबब्रै थांनानै माने ओमफ्राय जों थांनानै माबा लादोंमोन आरो सोंदोंमोन ओमफ्राय सोंनायावहाय रायलायनायालाय फंफा फंनै रायलायनानै बुंदोंमोन जे माने जागासिनो दंबो होनदोंमोन आरो ओमफ्राय सिगां जोंनि पिएजोंबो खबर लादोंमोन ओमफ्राय पिएआ बुंदोंमोन नोंसिनि प्रसेसा सोलिगासिनो दं ओमफ्राय जों थाङो जेबो रिजाल्टखौ मोनाखै आरो माने मोनसेबो प्रसेसानो जोंनियाव बिसोर खिथाहरनाखै माने जागासिनो दंल' होनो ओमफ्राय उनाव फेरेंगा सारनाव थांबाय एप्लिकेसनबो हैबाय ओमफ्राय बुंदोंमोन माने दा जोंनि दायथ' मावनांगौआ जोबथ'बाय आसाम सरकारा नोंसिनि माबाखौ मावनानै हरगोन होनदोंमोन आरो ओमफ्राय बिदि होननायाव जोङो गोबाव सम नेबाय ओमफ्राय दिनैसिमावबो माने जायाखै आरो जोंनो जेबो रिजाल्ट होनो हायाखै ओमफ्राय सारमोना दा जोंनो गावसोर मा साननानै दं बा मा गोजौआव मा जानानै दं जोंथ' जेबो मिन्थिया दा सारमोना जोंनो गावसिनि फिननाय माबा एन्सारखौ जोंनो होयोबा मोजां जागौ आरो माने जोंबो गोबां बयबो रावबो गोनां गैया माने गासिबो गरिब गोजायानो फ्राय माने हाजिरा खामला मावनानै जाग्राफोर गोजा ओमफ्राय बयबो आसा खालामदोंमोन जे जों माबा मोनसे इदि मोनोबा बयबो जों इदि मावनानै जागोन इदि सोरबा बिजनेस मावनानै जागोन बा सोरबा इदि माबा मोनसे दखान होनानै जागोन बे खोथाखौ बुंदोंमोन आरो ओमफ्राय आसा खालामै दिनैसिमाव जेबो रिजाल्ट गैयैयाव मोननो हायाखै आरो जों फेरेंगा सारनोल' जों एप्लिकेसन गांसे हैदोंमोन आरो जोंनिफ्राय थांनानै ओमफ्राय एप्लिकेसन माने जोङो आर्मसखौनो होबाय सार जोंनिया इदि जादों आरो पुलिस भेरिफिकेसन माने खननै जाबाय दिनैसिमावहाय खननै जानानै जेबो इनिफ्राय माबा प्रुफ फैयाखै आरो ओमफ्राय जोंनि डकुमेन्टसफोरखौ इसोर एकाउन्ट बायदिसिना गासैखौबो जों होजोबखाबाय आरो अलरेडि
दा माने गावसोरसो बबेयाव मा जानानै दं माने सारमोना जोंनो एन्सारखौ होयोब्ला मोजां जागौ आरो जों बेखौनो खावलायगोन सारनाव माने जोंनि मोननांगौखौ सारा थाबैनो होयोब्ला जोंबो गोजोननाय मोनगौ आरो माने जों सारमोनखौ जेबो गाज्रि साननानैबो जों बे मिडियाखौ लिंहरनाय जायाखै माने जोंनि बिसोर माबाखौ प्रब्लेमखौ बुजिनायनि बा मिन्थिहैनायनि थाखायसो जों नोंसोरखौ लिंहरनानै जों बेखौ खालामनाय जादों आरो তারমানে সরকারে আমাক এই স্বীকারই করেছেন আমি সিলিন্ডার করাইছে সরকারে আমাক পয়সা দিব বলে ফার্স্টে 50,000 তার পাছত 1,20,000 আরও এটা করে ঘর দিব তো নিয়ে দেয় 1 বছরের নিচে হয়েছে আমি কিবা বনমন্ত্রীর নাম কি রঞ্জিত বসুমতারি তার ঘর গেছো যাই কিনে 3বার গেছো আমি কয় হব কিন্তু অলপ মানে প্রবলেম হয়ে আছে কিন্তু দিব আর তোমারটা হয়েছে কি আর এনেকুৱা কৈ আমাক ঘূৰাই আছে আজিলৈকে কিমান বছৰ হ'ল এইটো ঘূৰাই থকা ঘূৰাই লাগা 1 বছৰমান হ'ল নেকি বেছি হয়তো বেছি হৈ আছে এতিয়া চৰকাৰক কি আহ্বান জনাব চৰকাৰক আহ্বান জনাইছোঁ মানে আমি তো কি কৰি খাম এতিয়া আৰু আগত তো স্বীকাৰ কৰিয়ে খাইছোঁ এতিয়া তো কিবা কাম চাম কৰি খাই আছোঁ পয়সাটো দিলে আমি কিবা কারবার সারবার করে খাওয়া পারলো হয় এটাই আবদার ओमफ्राय जों दासिम खनथाम खनब्रै थांदोंमोन फेरेंगा सारनाव खिन्थु फेरेंगा सारा जागोनल' होनो ओमफ्राय उनाव लास्टआव थांबाय जोङो आंनि दायथ'आव गैला गोजौआवसो आं फाथायजोब्बाय होनबाय जोंथ' थांबाय थादों खनथाम खनब्रै ओमफ्राय दाना आंनि दायथ' गैया दा आंनि दायथ'खौ गोजौआव फाथायजोब्बाय गोजौआव मा खालामदों खालामाखै आंबो मिथिया होनबाय ओमफ्राय दाथ' जोङो बिराद लामा नायै थाबाय ओमफ्राय दाथ' जों गरिब गुन्द्रासोखा नालाय बांसिन मानसियानो माहाजोनाथ' बिदि मावना जाखाया गरिब गुन्द्रासो मावना जायो ओमफ्राय दा बेखौ जों दासिमबो नेना दङ अननानै सारमोना एसे अननानै थाब खालामना हरबा जागौ जोंनो आरो जोंनि बिटिसिनि जोंनि प्रमद बर' सार बेबो एसे जोंनि माबाखौ सर्टखौ एसे माबा खालामना हरबा हामगौ थाबनो नाथाय जों दासिमावबो नेनानै दङ जों जेरैबो ओरैबो थांनो हाया मावनो हाया जागासिनो दङ जों खुनुरोखोम दा हाजिरा मुजिरासो मावनानै जादों आरो जों बेबायदि थाखाखौ मोनबा गरिब गुन्द्रायाबो एसे माबायो होना खामानि होयोना दा बेफोरो जों सारमोना एसे अननानै थाब होयोब्ला हामगौ लाहैनाय जायाखै थांनो होनदोंमोन खिन्थु थांनाय जायाखै खिन्थु बहुत मानसिया होनदोंमोन होननाया बेखौ एसे सारखौ लोगो लाहैदो नोंसोरो रायलायो नङाबा खामानिया जानाय नङा नङाबा मोननोबो हागौ मोनाबो जानो हागौ बहुत मानसियानो बुंदों ओमफ्राय माने जों उन्दैनिफ्राय खस्थ' खालामनानै जानाय नालाय आदा माने जोंखौ माने आमस लानाय नुबाय थानायखाय खस्थ' जोंबो मावनानै जाबाय थायो जि फिसा दङ जोंनाबो फरायनाय दङ फिसाफोर बिनि थाखाय खेथि बाथि मावो जोङो बायदिसिना मावो दा बेनि थाखाय थाखा सर्ट जायो जों दा समाव जों लाइन बारनाय जायो आरो आमस लानानै ओमफ्राय दा आदामोननो जोङो एकदम ज' हैजोबबाय जोङो ज' जानानै ओमफ्राय आदामोना जुदि जोंखौ दाबो नायफिनाबा लामा सामा गथ' टाउन सहराव थाङो जोङो बङाइ थाङो दिल्ली थाङो जोंबो साइकेलजोंबो थाङो गारिजोंबो थाङो जोंखौ रावबो नायफिना दा नोंनो मा नांगौ बेखौ दा जोङो बे आखाइ थिखांबाय बेखौ जुदि अननाय गैयाबा बिदानाव जोंनि पाब्लिक गरिब गुन्द्राखौ जुदि अननाय गैयाबा जों लांदाङै थानोसै